BJP नि गोख्रों मावथि उइलियाम नार्जारिया BJP दोलोआवहाय जइन मानगोना हाग्रामा महिलारिया खौसेथिनि बाथ्राखौ लानानै खुगा खुलुमबाय आं बे समाव मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय मानगोना हाग्रामा महिलारि बिथाङा BJP आरो UPPL खौसे जानांगौ होननायनि सायावहाय दिनै बिथाङा खुगा बेखेवदों बे समाव मानगोना हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों बिथाङा मा फोरमायदों नोंथांमोना बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिपखौ नायनानै लाग्रोदों सावरायनाया BJP आरो UPPL सावरायनाया जागासिनो दं खेबनै खेबथाम जाबाय सावरायनाया मोजाङानो जानांगौ जायोबा मोजां आंबो दिनै ज' जानायखौ लुबैदों किन्तु बे सावरायफुबाय थानाय समावनो बे UPPLनि माखासे नेता कर्मिफ्रा ओरैबायदि ब्लेकमेल खालामगासिनो दं थारमाने बे माने जोंनि दलखौ सेस खालामनो नाजादों नस्थ' खालामनो नाजादों बिसोर बुंदों जे UPPL आरो BJP मिलायखासिगोन आरो हाग्रामाया दिसपुराव थांनानै मन्थ्रि जाहैसिगोन आरो प्रमद बर'आ BTCनि चिफ जाफिनसिगोन होननानै माने बांसावगासिनो दं बिसोरो किन्तु बे खोथाया नङा थारमाने बिसोरो जोंखौ सावरायनायनि नामाव सावरायबाय थाफानानै जोंनि BJP हान्जानि मानसिफोरखौ बोलांनाय प्रमदानो BTCनि चिफ जाखासिगोन होननानै UPPLनि मानसिफ्रा माने जोंनि BJP हान्जानि मानसिफोरखौ फैसा होयै लांबाय थादों होननाय खोनादों बे एकदम मिसा खोथा आङो BTCआवनो थागोन BTCआवनो जोङो खामानि मावनांगौ दङ दिसपुराव जों खामानि बोरै खौसे जायो जाया सिट शेयारिं बोरै खालामा बे सावरायबाय थादों दा जेबो बुंनो हाया जोंना खोथाया मा दा BJP हान्जाया सरकार दानाया 100% जोंनिफ्राय आरोबाव सोरबा थांनो लुबैदोंब्ला जों हगारगोन थांनाया मोजां मानसिया एसे गेसें जानांगौ होनबा मोजां खामानि मावनो बांद्राय होंगो दोंगोबा माबा जाया थांनायफोरखौ मोजांसिन मोनदों आं जायफोर थांदों बिसोर थांथोंसै आरो सोरबा थांबावनांगौ दंबा थांथों खिन्थु जोङो BJPआ 2025आव 100% सरकार दागोन बास जोङो थांनोसो होगासिनो दं सोरबा एसे उल्था फाल्था सानग्रा मानसिफोरखौ बिराद मोजां रायजोफोर मानगोना हाग्रामा महिलारि बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिपखौ नायनानै नोंथांमोना मोनथिखाबाय आरो खोनाखाबाय नङा होमबा बिथाङा मा बाथ्रा बुंदों थारैनो UPPL आरो BJP बे मोननै राजनीतिक हान्जाया खौसे जाना हामारगोन ना हामारा बेखौ जोङो फैबाय थानाय समावसो जोङो मोनथिनानै मोनसिगोन राजनीतिक हान्जानि गेजेरावहाय गोबां साननांगौ गोनां बाथ्रा थायो नङा होमबा बेबो मोननै राजनीतिक दोलोनि गेजेरावहाय खौसे जानाया बेबायदि खौसे जानो सावरायलायनायाबो साधारन खोथा नङा आरो खौसे जानायाबो गोरलै बाथ्रा नङा बेवहाय गोबां मानसिफोरनि थाखाय साननांगौ जानानै फैयो नङा होमबा रायजोफोर बेखौ गासैबो रायजो राजा नोंथांमोनानो मोनथिखायो दा फैबाय थानाय समाव जोङो मोनथिनानै मोनसिगोन बिथांमोननि गेजेरावहाय थारैनो गोरोबलायनाया जामारगोन ना जामारा जोङो फैबाय थानाय समावसो जोङो मोनथिनानै रायजोफोर दाना फैदो BJP दोलोनि गोख्रों मावथि सोद्रोमा उइलियाम नार्जारिया BJP दोलोआव जइन जाखांनानै बिथाङा खौरांगिरिनि सिगाङावहाय मा बिबुंथि होदों बिथांनि सुंद' बिबुंथि होनाय भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना जोबजासिम नायनानै लाग्रो बेनि उनावसो नोंथांमोना गावनि कमेन्टफोरखौ होलायबानो जाबाय क्लियार खोथा आं रावखौबो दिनैहाय दुसिनो थाङा किन्तु दिनैहाय जिनिसा आङो एज ए ससियेल वार्कार हिसाबै दंमोन आरो दिनैहाय जिनिसा BJPनि आगयनि जिखिनि सरकार मावनाय आरो दिनैनि जे सरकार मावनाय बेखौ आङो मोननैखौबो फारागथिखौ नायनानै दिनै जिनिसा जाथि गावनि जाथिखौ दैदेनलांनायजों लोगोसे आन जनगोष्ठीखौ बोरैहाय जिनिसा मोजां लामाजों दैदेनलांनो हायो उन्नयन खालामनो हायो बे नोजोरखौ बोनानै आङो दिनैहाय BJP दलाव आङो दिनैहाय जइन जादों उननि समाव गोबांथार दिनैहाय जिनिसा जोंहा खामानि मावनांगौ दं हानि खामानि दङ नङा होमबा बेजों लोगोसे जोङो इयुथफोरा दिनै गोबां दिनैहाय थांना थानायनि लामा होनायनि खोथा दंमोन किन्तु साबेसे दिनैहाय इयुथफोरा दिनै कन्ट्रेक्टर दिनैहाय जन्म जादों खयजन दिनैहाय जिनिसा बिजनेस खालामनो मोन्दों जोंथ' बेखौ नुवाखै न'खर साख्रि होनायनि बाथ्रामोन बेफोरो दिनै हाखाया बियो बे जाखाया किन्तु अब्लाबो किसुमान जोंनि बावनि इयुथफोरा जेखिनि मोननांगौमोन जिखिनि खामानि दामानि बिभिन्न खेथ्रआव जेखिनि थांना थानायनि राहा होनो नागिरदोंमोन बे दिनै फैलार जादों बेनिखायनो जिहेतु बै समनि सरकारा